आंनि मुङा जाहैबाय मिथाराम मुसाहारि सालबारि बाजार बियो बेंटल आउटपस्टआव सिङाव थानाय। थांनाय मोनायाव जे बारहुंखा गिख्रंथाव बारहुंखा फैबाय बा नोंथांना माबायदि मा खहा जालांखो? आंनि बे दखाना सालबारि एरियायाव मोनसे गालामालमोन। बे जाहैबाय आंनि गालामालाव मोनसे उनाव साल बिफां गिदिर दंमोन। बे साल बिफाङा गुनानै बारजों गुनानै आंनि दखानखौ होसिनदों। ओमफ्राय बेयाव गोबां रोखोम दालि आटा सिनि मैदा गासिबो केरासिन ओमफ्राय थिं जिनानै नै दै जमा जानानै दङ। ओमफ्राय गासिबो बुस्थुआनो मेटेरियेल्सआनो सिनानै डेमेज जाजोब्बाय। बोसोरनैनि सिगाङाव बिदि खेबसे जाखांबाय। बिनि अनगायै दा बोसोरनै सिगाङाव गंनै गंथाम खहा जादोंमोन। ओमफ्राय दा बेयाव एसे खाथि खालानि दखाना बिसोरो दखाना एसे गाज्रि जाफादों। आंनि मुङा अमरेन्द्र बरगयारि, गामि गान्दागागेब। मैयानि मोनानि बारहावाया जाहैबाय जोङो गासिबो गथ' गथाय लानानै ओंखाम जाबाय थादोंमोन न' सिङाव। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो ओरै खारबोनानै ओंखाम संग्रायाव खारबोनानै थाफैदों आरो बेयो माने न'आ जिजोब्बाय नालाय बे गोजौनिया नैबे थांग्रोदों साहानिया बुलाबग्रोदों। बिनिफ्राय ओमफ्राय नैबाव ओंखाम जाफैफिनबावबाय जोङो हागोन नोंनानै। ओमफ्राय बिनिफ्राय नैबे गथ' गथाय गासिबो दंजोबो नैबे उनावहाय गासिबो गोग्लैजोब्बाय आरो बिनिफ्राय जोङो खुनुरुखुम फिसाफोरखौ बामथुब आथुब गासिबो लाजोबनानै गासिबो नैबावनो दरखौनो एकदम दरखौखौ नारजोबनानै जोङो एकदम खुनुरुखुम बासायनो हादों आरो। ओमफ्राय गया बायजोबदों। गयाबो अननायाव जोंना बोराइ बाथौनि अननायाव नैबे गयाबो ओरै बोरैबा गिदिंलायलांनाय जादों। दा जेबो जायाखिसै मानसिफ्रा। ओमफ्राय न'थ' जोंना बायजोब्बाय मा खालामबावनो जोंना संसार जानो बे गथ' गथायखौ खांनांगौआनो न'आव थानांगौआनो गैला जोंना मा खालामबावनो जोंना बेनो आरो। जों अनसुंथाइया माने जोङो न'खरा गैला नालाय सार माने जोङो बे गथ'फोरखौ बबाव दोननो बबाव मानो फरायनायाबो जोंहा दङ गथ'फ्रा। दा जोङो क्लास 9आव दङ सासे गिदिर बे उन्दुयोमोन दा बिबैनाव दंहैयोमोन ना बेबो गैयिखाय बासायबाय। दा जोङो गथ'फोरखौ खांनो थाखाय जोंहा न'फोर एसे जोंनो अनसुंथाइ मोनो खोमा जोङो मोनोब्ला जोंहा माने मोजां मोनगौमोन आरो। नामा आंना जन बसुमतारी। मा खहा जाखो थांनाय मोनायाव बारहुंखाजों? आंनाथ' थांनाय मोनायाव न' गंथाम बुलाबजोब्बाय आरो गाम्बारि फांथाम बायबाय, गय 7 दाल बायबाय। दा नोंथाङा माबायदि खस्थ' भुगिगासिनो? खस्थ'आथ' दा न' बुलाजोब्बाय थानोथ' उसुबिदा जानानै दं। दा बे न' खाफ्राफिननो थाखाय मा बेब'स्था लानांगौथाय। दा ओरैनो लाम साम खाथाबथ'नानै थानथ'नोसै नामा? माबाफोर अनसुंथाइ लुबैगोन नोंथाङा? अनसुंथायाथ' सरकारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनोबाथ' मोजांमोन। नोंथांनि मुङा मा आरो गामिया? गामिया गान्दागागेब ओमफ्राय मुङा दमयन्ति बसुमतारी। थांनाय मोनानि बारहुंखाजों मा खहा जालांखो नोंसिना? जोंनाथ' गय बिफां न' खहा जालांबाय आरो जों अबे दखानाव फाननो हाथायबो गैया बाजारबो गैया आरो नै आरो बन्द' लकडाउननि। फांबेसे गय गायखो आरो बिनि फिथाइया बेसेबांसो जाखो? बिफाङाथ' 40ता थांखाबाय आरो बिनि फिथाइयाथ' 6-7 कुइन्टेल थांगोन। आं गान्दागागेबनि बाथाराम बसुमतारी। खस्थ'नि गेजेरजों बे लबारखौ गायदोंमोन। गायनानै दा देग्लायहाय बे फार्स्ट हानायखौ 18,000नि ओरैनो थिखा होथ'दोंमोन। दा दिनै 15-13 बिफाङा दिनै बायनानै थांजोब्बाय। दा उफाय गैला मा खालामनो। दा एकदम मैया 7:30नि हराव बार बारनायानो बिदि सिफायलांजोब्बाय। दा मा खालामनो मा उफाय। बेनिखायनो दा सरकारनिफ्राय अबेबा फान्डफ्राव माबा मोनसे बेखौ गायफिननो थाखाय बा माबा मोनसे खहानि थाखाय माबा मोनसे मोनोबा आं बेखौ आसा खालामो। बेसेबांसो खहा जागोन बायदि अनुभब खालामो? दाहाय दा बहुद खहा दङ। दा गैयाबा बेहाय 1 लाखसो आं खहा जानाय जाबाय आरो। आं फेदेरबोदोंमोन खस्थ' खालामबोदोंमोन। दा बे लबारनि माबाखौ आं दा मा राहायै बेसेबां गिदिर खालामफिननो हागोन बेखौ आङो सिन्था खालामनानै दं आरो। जोंना लोखि जाहार खानसिया बसुमतारी। थांनाय मोनायाव माबायदि जानाय बारहुंखाजों माबायदि खहा जाखो? माने सेस न' बां सेस ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनजायाखै जि जोम साफा न' बां सेस सिलिंखार। दा माबायदि खस्थ' जाखो? बिराद खस्थ'यैनो दं।
ओमफ्राय दा गैला नौवा दै थिं नौवा दै बारनासो दंहैयो आंना दा बुखारनानै गिबियाव मैया नैबे जाब्रबथाय बेहाय माखासे गोबां लस जालांबाय बेहाय न' बांखौ लानानै माखासे बिफां लाइफां गिबियावनो आं बुंनो सानो माने जेबो जिउनि खहा जानाय जोङो दासिमाव खोनानो मोनाखै आरो मोनासै बे समाव आङो माखासे जोङो फुङाव लिस्ट खालामनाय बायदिबा गासै 50 न'खर बिसोरो हाउस डेमेज जादों बेनि गेजेराव माखासे गय बिफां जेरै फिथाइ गोनां आरो फिथाइ गैयै बिसोरो गोबां बायदों बेखौ जोङो दासिमाव 400 प्लास गय बिफां जों बायनाय दासिम रिपर्ट मोनदों आरो माखासे मोनथामसो रबार बागानफ्राव जों बेरायनानै बाहाय जोङो रिपर्ट लादोंमोन बे समावहाय गासै मोनसे रबार बागानाव 53 था ओमफ्राय मोनसेयाव 20 मोनसेयाव 10 गासै 83 था रबार्स बिसोरखौ बायनाय जोङो नुनो मोनदों आरो जिहेतु दा बन्द' जानानै दं जिहेतु कर'ना भाइरासनि थाखाय दा बाव जानो लोंनोबो ओरैनो आंखाल जानानै दंखायो दा बेयाव सरकारखौ नोंथाङा मा खावलायगोन बे समावहाय जारै सरकारा जाखिनि माने अनसुंथाइखौ आखायाव लादोंमोन बेखौ माने थाबैनो माने इमिडियेट एक्सन बेखौ खालामो ओमफ्राय बेजों लोगोसे जेरै दा माखासे जोङो दिनै रिपर्टआव माने हिसाब मोनबाय सार्भे खालामनायाव मोनसे न'खराव गासै 30निबो बारा फिथाइ गोनां गय बिफां बियो माने बायनानै दा दङ दा बेखौहाय फाननो थाखाय गैयाबाबो 7-8 कुइन्टेल्सफोर जागोन बे 7-8 कुइन्टेल्स गयखौहाय बिसोरोथ' न'आवथ' जानोथ' दोननो हाया आरो दोनोबा बे रानजोबगोन उनावहाय दा बे मार्केटिंनि थाखाय एसे प्रब्लेम जागोन बेखौहाय जुदि सोरबा जुदि बिजनेसमेना जुदि गावनियाव जुदि लानो गोसोबा बियो माने थाबैनो माने जेनेबा नोंथांमोननि जेनेबा मिडियानि थ्रुयैहाय खबर लानानै जेनेबा सोंहरो आरो